आं हाबिबा हाला सान्दुं गोसाना नायग्रासो जाबाय आंहा बन्द खालामनो दे बन्द आंनि गस्ला सिबाय टेक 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 फै खोथिया रोगादों नामा मोनसे ला जा फिसाखौ अ मोनब्रै आबखालांसां हमथावाना फिसा नै लोगोफोर माइ गायनो नागिरदों गबाय आंहा बदल फैबाय बदल फुग्रा माखायानो ओइ आजा लाबोदो जाबाय सोर जि गोजानाव रोगादों नै र' लोगोफोर नै खोथिया बैयाव माइ गायनो लोगोफोर बांद्रायसो नै खोथिया फिसा फिसाना फानलायबाय आरो बैयावसो बै खैजासो गायदोंमोन गायनो नागिरदों नामा माइ गायनायनि सावरि लोगोफोर सावरि जाबाय दे गायदो गायसै लोगोफोर नै रोङा माबा बख' बिदि बख' आं बख'नो हगार नों बख' आं हमदों जाबाय बेयाव हमदो नै नायलाय हमदो बेयाव हम बिदि हम जाबाय गोराथार नामा Kasihan nih. Langsung saya lagi.
नै खारग'बो लिंहै गायबाय लोगोफोर नै आं गायनायखौ माबायदि नुदों कमेन्टआव एसे खोन्थाहरदो आंबो गायनो ओरैनो सेंग्रा मानसि नोंहा बैसिना आं होखांबायमोन ना नोंनो ओइखौलाय इले बैखौ गायबायना गारबायसो नै हलाय आंनो आनै जोंना मावथिया राननायखौ नै सानस्रि आं गायनायखौ नायदो लोगोफोर रोंलाहाय लोगोफोर नै आंना इयो फार्स्ट टाइम आरो फार्स्ट टाइम आरो इयो आंनि आजाया नायग्रासो ना आजा आं गेलेग्रासो गेलेग्रा नायग्रा आं ना हमनाय मानसि गायबाय थादो दे बाय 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 गायनो रोंदोंलायो रोंदोंथ' आरो आजायामोन नारलायो र' मालानिफ्राय सोलोंनानै थाखुमानाय बैयाव सोलोंलायना नुबानो रोंखायो आंबो एसे बारा जाबाय आंबो सोलोंगोन हद रोङालै आबौ ओइ थायो सायो आंसो लाबोदों गिदिर खालामना होदो आबो दे जोंनियाव साथा दङ गैला अखा खोरोमबाय अबाव थाबावगोन नोंसोरलाय बियो साथा दंना साथा फिसायासो बिरोसो बिरा ने मादै आंना हमहिनो नै लोगोफोर गायनाया दब्लायसे हासिगोनानो ससे हाबायानो आरोना जे गायगासिनो नै गायखांसै माइ गायदों माबायदि नुदों खोन्थाहरदो लोगोफोर ओरैनो अलसियाथार माइ गायनाया नायलाय हनै 50 थाखानि हाजिरा गायोनो नांगौबा लांफै ए आंना 50 थाखानि गायग्रा ओंखारदों नामा सानदों नै बेयाव सोरनाबा 400 सोरनाबा 50 सोरनाबा 300 सोरनाबा 350 आंनिया 1000 नैबे आजाना 1000 नो आंनिया 1000 माइ गायग्राफोरनिया नै ओरैजा थाराय बारिथार लोगोफोर नै 1000 नैबे हाबाय फैदो आजा फैदो ना हमहैसै बैसिम नै ओरैजाय आलि दानगासिनो आलि खोगासिनो हाया मोनजोब्बाय बै स्रायनि मारै जागासिनो दङ नै फैदा ना हमनो फैद मानो गेसावसो इयो लोगोफोर माइ गायफैदों आलासि जानो थाखाय गोसोम जाजोबथारबाय लोगोफोर बिदि थादों दे
बाय बाय होनबाय गासिखौबो लोगो मोनथ'लालाय खोलो खोलो बारदों नै जों गायखांबाय लोगोफोर नै थ' थांसै टाइम जाबाय 12था जानोसै गुमिया थाथ'दो थांथ'लायबाय लोगोफोर गायखांलायबाय बेयावबोथ' नङा जों थां बाथोन देनो लांनो बेनो नै माइ गायखांनानै फैबाय मा अबस्था जाखो मानसि माखो हमदो साथायाबो सुदो दे सुदो आबा जानजिया सुदो माबार दावलां सानस्रि बैयाव गोथौआव ए थाथोंआनो बिसिना बुद्धिया मोजाङानो ना हमदों नै लोगोफोर ना हमदों नै एसे दैमा दं नै लोगोफोर माइ गायखांना फैबाय थांनोसै दा बेयाव आथिं आखाइ सुदों नै